आरोमलाला बाजार जाहैयोना मायबा थाङो? जोंहा औ बेंकआव थांगोन ओ आसाम ग्रामिन बिकास बेंकआव ओमफ्राय बे लामाया दैज्लाङाव खस्थ' जायोना जाया? हाबाब जोंसो मोनथिगौ जोंसो मिथिगौ जायसो संसार जादों बिसो मिथिगौ खरस खालामनाय दावबाहायानो मा जानाय जोंहानि क्लास्टार मिक्सआव थांनाय साथ्र गथ'फोर नाव बारनाय मा बारनाय दाख्लैबो दानजाबायलायदों बिराद खस्थ' गोजावनानै मानसि गोजावनायखौ थैनायखौ नुदों दहाय दाख्लैयो थैबावदोंसो मानसि थैबावदों? गामिया थैबायना इयाव गोजावनानै ए आबौ जायोमोन जोंहा ए बर' मानसिमोन? बोरायमोन आरो बर' मानसिमोन? ए ओरैबायदिनो ओमफ्राय नोंसिनिजोंथ' जेन्स सार दंलै एमसिएलए देरहानानै दं बिथाङा जेबो नाया नामा? मोनाखै जेबो मोनाखै खोनाया बेदर सुवानागौ जों हादाखौ दै लोमनानै थैबा हादानालाय मासे सुथारनानै जागोननो जोंखौ थैबा ओमफ्राय जोंबो सुथारनानै जाथों बिदि होनखायो नामा? होनखायोब्रा बे दाथ' जों थाबायबाय बैनिफ्रायनो हाखर हाला गोजा लामाफ्रानो एसे मोजां गैया जेन्स साराथ' बेनिफ्राय जेन्स साराथ' बिजों लायस'बाय थायो थांलाय फैलायनो होमब्लाबो बेनियावहाय मेगन नोजोर गोग्लैया नामा बे लामाया मावना होनो थाखाय ससरमा गोसोम हमना गोजौआवसो नायना थाबायोना नाया दा मोजां जाहांबाय एसे मोजां जाहांबाय दा बे नावा दा बारलांसिगोन जोङो औ गोजौआवसो नायनानै थाबायो अख्राङाव जेबो होआखै बेयो दाबो जेनेबा मेगन खानि हाब गावनिनो जायगा गावनिनो गामि जेबो मोनथाराखै गैया दुखुनांथावनाया सासे लिडार थालायनानैबो गैया जेबो नायाखै हनै आं बोरै दालांनानै जायाखैबा जाम्फैयाव थानानै जमा नाहरो खस्थ' माने सैख्लायनानै हादाना मानसिया दा दैजों